बेखौनो बुंनो सानोदि जायफोर फरायसाफोरा एबार मेट्रिक होगोन आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होगोन बिसोरो बे निउ इयार फोरबो बा मागो फोरबो बेफोरावहाय गावनि गोसोखौ हगारसारनानै रंजानायखौ बारहोनांगौ आरो बिसोरो फरायनायावहाय बिसोरो बेस्थ' जानानै थानांगौ मानोना बिसोरो जुदि निउ इयार आरो मागोफ्रावहाय गोसो होसारनानै रंजायोबा मानोना दिनैनि समा रंजानानै थानायनि समाय नङा आरो दिनैनि समा आरो दिनैनि जुगा बादायलायनायनि जुग जाहैबाय बेनिखायनो आं खावलायनो सानो साफ्रोमबो फरायसुलिफोरखौ जाहाथे बिसोरो जेब्लायबो फरायनायाव नांथाबना थायो आरो गाव मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिसारनो हायो। बेनि जाहोना जाहैबाय दिनैथ' जोंनि बर' फरायसाफ्राबो गोबां मोजां मोजां फरायसाफोर दंसै खिन्थु जों आसामनि टप 10आवहाय गाखोनो हायैखौ आं सानो माने जोंनि फरायनाया एसे खम जादों आरो जों एसे नाजाबावनांगोन आरो जों जेब्ला नाजाबावगोन होमबानो जों टप 10आव गाखोनो हागोन आरो गुबुन हारिनि बायदि जोंबो टप 10आव फैनो हागोन। सुपार 50 बिटिआर सरकारा लानाय बे सुपार 50 थांखिया बे जोबोद मोजां थांखि आरो बे थांखिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआवहाय माने जोबोद मोजां गथ'फोर ओंखारगोन जायफोर माने गोजौ थाखोनि आनजाद जेरै APSC आरो मेडिकेलनि इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सखौ पास जानानै जोंनि एरियायावहाय गोबाङैनो सुबुं सम्पद लाबोगोन होननानै आं सानो। अनजालि क्लाबा 1963 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। गायसननायनिफ्रायनो सिलवारिनि बे सोलोंथाइ बिथिङाव जौगाथायखौ नोजोर होनानै बोसोरफ्रामबो सोलोंथाइखौ लानानै गोबां खामानि मावबोदों। दा बेबायदिनो फरायसाफोरनि गोसोखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो बोसोरफ्रामबो मेट्रिक आरो HS फाइनाल होग्रा बिसोरखौ बिदाय होनाय हाबाफारि जों लाबाय थायो। देग्लायबो 2024 मायथाइयाव मेट्रिक आरो HS फाइनाल होनो गोनां केन्डिडेटफोरखौ दा बे थांखियैनो जोङो मोजां सुबुं सम्पद दानि हिसाबै जोंनि सिलवारि अनजालि क्लाब आरो स्कुल फान्ड कमिटिया लोगो नांनानै दिनै लानाय जादों। दा बेनि थांखि आरो नोजोरा जाहैबाय जोंनि सिलवारि ओनसोलखौ मोजां सोलोंथाइ गोनां खालामनो थाखाय राफोद खालामनो थाखाय जोङो जोंनि फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनानै साफा साफा जोंनि बड'लेण्डनि सुबुं सम्पद खालामनायनि नोजोरजों जों बेखौ लाबाय थानाय जाहैयो। दिनै जों बेयाव बुंथिगिरि आलासि महरै जों लिंनानै लाबोदों दैथुन बड'सा मेरिज अफिसार। जोङो बेयाव दिनै बुंथिगिरि आलासि महरै लिंनानै लाबोदों मानाव गेदेर दैथुन बड'सा ARS साब रेजिस्ट्रार मेरिज अफिसार मोजां जायाखिसै र'। बेजों लोगोसेनो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सोरांसार दैमारि लेक्सारार बिजनि कलेज बिथांमोनखौ जोङो लिंनानै लाबोनाय जाहैदों। जों बेबायदिनो बोसोरफ्रामबो मोजां जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंनानै लाबोनानै बेबायदिनो जोङो बे बिदाय होनाय हाबाफारिखौ मावफुंबाय थायो बोसोरफ्रामबो। अनजालि क्लाबा 1963 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। गायसननायनिफ्रायनो सिलवारिनि बे सोलोंथाइ बिथिङाव जौगाथायखौ नोजोर होनानै बोसोरफ्रामबो सोलोंथाइखौ लानानै गोबां खामानि मावबोदों। दा बेबायदिनो फरायसाफोरनि गोसोखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो बोसोरफ्रामबो मेट्रिक आरो HS फाइनाल होग्रा बिसोरखौ बिदाय होनाय हाबाफारि जों लाबाय थायो। देग्लायबो 2024 मायथाइयाव मेट्रिक आरो HS फाइनाल होनो गोनां केन्डिडेटफोरखौ दा बे थांखियैनो जोङो मोजां सुबुं सम्पद दानि हिसाबै जोंनि सिलवारि अनजालि क्लाब आरो स्कुल फान्ड कमिटिया लोगो नांनानै दिनै लानाय जादों। दा बेनि थांखि आरो नोजोरा जाहैबाय जोंनि सिलवारि ओनसोलखौ मोजां सोलोंथाइ गोनां खालामनो थाखाय राफोद खालामनो थाखाय जोङो जोंनि फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ होनानै साफा साफा जोंनि बड'लेण्डनि सुबुं सम्पद खालामनायनि नोजोरजों जों बेखौ लाबाय थानाय जाहैयो। दिनै जों बेयाव बुंथिगिरि आलासि महरै जों लिंनानै लाबोदों दैथुन बड'सा मेरिज अफिसार। जोङो बेयाव दिनै बुंथिगिरि आलासि महरै लिंनानै लाबोदों मानाव गेदेर दैथुन बड'सा ARS साब रेजिस्ट्रार मेरिज अफिसार मोजां जायाखिसै र'। बेजों लोगोसेनो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सोरांसार दैमारि
लेक्सारार बिजनि कलेज बिथांमोनखौ जोङो लिंनानै लाबोनाय जाहैदों। जों बेबायदिनो बोसोरफ्रामबो मोजां मोजां जोंनि बर'नि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंनानै लाबोनानै बेबायदिनो जोङो बे बिदाय होनाय हाबाफारिखौ मावफुंबाय थायो बोसोरफ्रामबो। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।